रायजो राजाफोरखौ आङो साबायखर बावनाय थाबाय। फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों। मानोना 93 आव BSc एकर्ड जाबाय। बेयावबो जोंनि गहपुरा बा सनितपुरा बिश्वनाथा गासिबो थालांजोब्बाय। आरो फैयै फैयै 2003 आव जोंनि बे गासिबो थालांजोब्बाय। बेनिखायनो जोंनाव बिराद माने दुखु दाहा दङ। बेनिखायनो जोङो बे दुखु दाहाखौ लानानै जोङो गोदोनि जिथु हाग्रामा महिलारि बिथाङा जोंनि गहपुरखौ माबायाव BTR आव हाबनायनि खुनु क्राइटेरिया गैया, बेफोरबादि बाथ्राखौ बुंनायाव जोंहा बिखा गावदों। मानोना जोङो गोदो गोदायनिफ्रायनो 1972 सननिफ्रायनो जोङो बहुद हेरेसमेन्ट जाबोबाय। बिदि हेरेसमेन्ट जानायाव जोङो दिनैहाय फैयै फैयै नैबे दिनैहाय BTR आव हाबनाय लोगो लोगो जोंनि गोसोखौ जों बिराद मोजां मोनदों। बेनिखायनो जोङो दा UPPL खौ जों साबायखर बावदों। मानो होनना बुङोबा गोदोनि दिनाव जिथु हाग्रामा सरकारा जोंखौ माने बिमा बाथुल बादि सानबोदोंमोन, बिमा बाथुलनि फिसाबादि सानबोदोंमोन। दिनैहाय प्रमद बर' सरकार फैनाय लोगो लोगो जोंखौ गावनि फिसाबादि जोंखौ दा बोजबनानै लादों। बेनिखायनो जोङो प्रमद बर'निसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। जाहाथे आरो फैगौआव जाहाथे माने बिथाङानो देरहानानै जाहाथे जोंनि बे सनितपुर, गहपुर आरो बिश्वनाथखौ मोजाङैनो गावनि नोजोरजों नायलाङो। बेनिखायनो आं बिथांखौ आंनि थोरोबनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावबाय। आरो लोगोसे जोंनि बे गहपुरनि जिथु सनापुर आरो ओरैहाय जोंनि सनारिजान, राङाजान गासिबो लानानै जाहाथे जोङो बे UPPL आवनो भटखौ होनानै जाहाथे माने UPPL आ देरहासार जायो। बेनिखायनो आं रायजो राजाफोरखौ खावलायनायजों लोगोसे आरो दिनैनिफ्राय जोङो बे आफादावनो थाबाय होननानै आङो बुंथिनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय।